हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर आङो बिराद गोबावनि उनावहाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव लोगोफोर आं दायो दंफैयो नैबे नन केसुक्लाय होननाय मोनसे हाजोआव बे हाजोआव बेरायनो फैदों बेवहाय बोसोरफ्रोमबो माने मागि पुर्निमा बा मोनसे मेला बायदि जायो आरो बेवहाय सप्तासे माने अखन्द जैग होनो माने खोन्दो गैयै माने जोबनो गैयै सप्तासे माने बेवहाय जैग होबाय थानाय जायो आरो नैबे हाजो गोजौआवनो दं मन्दिरा बेवहाय मोनसे ब्रह्म मन्दिर दं आरो बेवहाय बोसोरफ्रोमबो जैग होनाय जायो दा ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन माने धोरोमनि मन्दिरफोरबो एसे दंफायो बिथांमोनहाबो माने लोगोसे होफायो आरो दा नैबेवहाय दङ एखेबारे अन्थाइ बालाबारि दै आरो दैज्लाङाव दै फैयो दा मेसेङाव फिसा जायो आरो बिराद बल्डार दंसोगारो दा बेयो बोरैबा बिनि भिउफ्राबो जोबोद मोजां आरो नैबेयाव हाजो गोजा बे हाजो थिखिनियावनो दंहैयो मन्दिरा बिराद मोजां भिउ नुयो बेनिफ्राय नैबेजों दैज्लाङाव एसे माने दै फैलाबायो आरो दा मेसेङावबा दैया एसेल' फैयो दैयाबो मोजां नङा खैला बायदि फैयो मालाबा गोसोमनो भुटाननिफ्राय फैयो आरो बियो नै बियो बिराद मोजां बेयाव सब अन्थाइ गोजा बिनियाव बल्डारफोरखौ लाङोबो आरो नैबेसोरो माने एसे साइडआव मेला माने बाजारफोरबो जायो नालाय दखानफोर थायो दा बेवहाय नै गुबुन जाथिफ्राबो बेरायनो फैयो आरो नायनो फैयो दखानफ्राव बे हाजोनि एसे साइडथिंनो मोनसे बाजार दखानफोर जायो ओरैबायदि गुवार नैबेवहाय माने गाहायनिफ्राय नाहरबा माबायदि नुयो नायनो हागोन नोंथांमोना हाजो सानिफ्राय आं दायो माने हाजो सायाव एसे गाखोबोबाय आरो बै हाजो थिखिनियावहाय मोनसे कमला बागानबो दं कमलानि बागान ओमफ्राय ओरै गेजेरथिंजायहाय साहा बागानबो एसे दं आरो मेंखायो लोगोफोर बे हाजोआव गाखोहैयोब्ला हाजोआ एसे गोजौ नालाय नै बेसेबां समायना नुदों हाजोखौ ओरैबायदि मोजां नुयो दा नै आङो दा हाजो सायावनो दंफैयो दा उनथिंजाय नोंथांमोना नायनो हागोन जोबोद समायना हाजोखौ नुहुरदों नाथाय सान्दुं बाराद्राय जानायनि थाखाय माने केमेराया बारा मोजां देखाय माने नुहोनो हायासै आरो दायो नों गाखोलांबावदों जोङो आरोबाव गोजौआव मन्दिरसिम थांनो थाखाय दा हां गलायलायनो नागिरो आरो बेयाव गाखोलाङोबा जिराय जिराय थांनांगौ जायो जोङो मन्दिराव सफैबाय लोगोफोर बेवहाय माने जैग'आ सोलिसिगोन ओंखायनो मानसिफ्रा नै थुबुर जाहांबाय आरो दिनै फार्स्ट दिन आरो बेखेवजेननाय दा बेखायनो मानसिया जाथ'वाखै नै लोगोफोर दायो माने बेखेवखांनानै जैग' होनाया सोलिबाय दिनैनो जात्रा जैग' होजेनबाय आरो जागायजेननाय 1 थारिखनिफ्राय बे 1 थारिखआव बेखेवजेननाय जादों नालाय जैग'आ दिनैनिफ्राय स्टार्ट माने 7 दिन थासिगोन आरो गुबुन गुबुन आनसलिकनिफ्राय फैयो जिखुनुजाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गासै 6था आनसलिकआ बेवहाय माने सानफा होफैजोबो आरो गासै 7 दिन लोगोफोर बेवहाय माने बर'फोरनि अनगायैबो गुबुन गुबुन नेपालि सावथाल बायदिसिना मानसिफ्राबो बेयाव मन्दिराव हाबफैनानै जैग' होलाङो आरो थारमाने जोबोद मोजां मोनो दा बेवहाय माने जैग' होफैनानै गोबां गुबुन हारिफ्राबो बायदिसिना माने फिथाइ मोनलांदों आरो दा बेनि थाखायनो बिसोरो गारनो हाया बोसोरफ्रोमबो बेवहाय जैग' होफैबाय थायो आरो सोरबा गथ' गैयिया गथ' मोननायनि खोन्थादों सोरबा
साख्रि मोनैया साख्रि बिनानै साख्रि मोनफैनाय दा बेखौनो दानबो होफैयो आरो बोसोरफ्रोमबो खबर लानानै बे सम सफैबाथाय बेवहाय गुबुन जाथिफ्रा होफैयो आरो दायो नै बिसोरो नेपालिफोर सावथालफोरबो होफैयो दा नै जोङो ओंखारबोबाय हाजोथिं जोङो ओंखारलांफिननोसैलाय आरो गोबां गुबुन गुबुन माने धोरोमनि मन्दिरफोर दङमोन जों बेखौ नायदिंनो हाला हाग्रा माने मेंबायबो नालाय जोङो गिदिंजोबनो हाला दा बेखायनो जोङो दा थोंजोङै ओंखारबोनोसै आरो नैबेवहाय माने नेपालिफ्राबो बेवहाय फुजा होयो फुजाया बिसोरनाबो सोलिनानै दं आरो दा जों एसे फुं समावमोन नालाय दा बेनिफ्राय जोङो ओंखारबोबाय लोगोफोर दा थांनोसै नैबेजों बिराद मोजां दै बोहैबोदों बे दैया सम मोनसे ओरैबायदि खैला बायदि गोसोमबो फैयो खामानियाव जायै फैयो आरो बै गोजौनोमोन नालाय जोंना मन्दिरा जों दायो ओंखारख्लायबोबाय थांनोसै अन्थाइबारि बाला गोजा बे बालाजोंनो जोङो माने गारिखौ सोबोदों नै रेडि जाबाय सोरबा सोरबा गुबुन गुबुन हारिनि सेंग्रा सिख्लाफ्राबो बेवहाय बेरायनो फैयो बे मेलाया सफैबाथाय